थ'आदादि बै सिख्लानि थाखाय फाग्लानो माथो नों औलै सनालै सना बिखाखौ आंनि बोख्ल'ना लांबाय नोजोर मोनसेयावनो गोसोखौ आंनि गलि होबायनो नुखांबाय सिमाङावबो नुखांबाय नोंनि महर मोखां सिमाङावबो नुजायो जेब्ला नोंखौ नुजेनदोंमोन बिखा बिख्लो गलिजोबदों थैस नोंगोना नोङा नोंगौलै नोंखौ सानै आंहा ब्रेनानो नस्थ' आदाया नस्थ' नोंखौ मोनाबोला सयथि थैनो सानबाय थै बे सिख्लानि थाखायनो थैयो नामा सोरबा लै थैयै थां नों मोनखाया आंनिसोखा बे आयु मा जाखो नोङो